हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै जोबोद गोजोनथाव आपडेट लानानै फैबावबाय। सिगांनि भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन दि बे बोसोरनि फैनो गोनां आबुं बर' सावथुन बर'नि थैयाव फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांखौबो फाव खालामनाय नुनो मोनसिगोन होननानै। आरो बेजों लोगोसेनो बावैसो सिगाङाव डिरेक्टर सपन कुमार ब्रह्मआ फोरमायबावदों दि बे सावथुनावनो जों मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश केरकाटारि बिथांखौबो फाव खालामनाय नुनो मोनसिगोन होननानै। आरो बे सावथुनाव जों अम प्रकाश केरकाटारि बिथांखौ सासे गोख्रों जांख्रिथायारि आखुआव फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे खौराङा साफ्रोमबो बर' सावथुन नायगिरि आरो अनसायगिरिफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। मानोना बे बर'नि थै आबुं सावथुनाव जों गोबांथार फावखुंगुर-फावखुंग्रिफोरखौ नुनो मोनगोन। बेजों लोगोसेनो गोजाम एबा जोंनि आगुनि मुंदांखा फावखुंगुर-फावखुंग्रि संगिना ब्रह्म आरो अम प्रकाश केरकाटारि बिथांमोनखौबो गिबि खेब जयै फाव खालामजेननाय नुनो मोनगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनहाबो बे सावथुनखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै थाखाबाय जानांसिगौ। बेनि थाखायनो बे सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै थानोसै। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेटनि सोमोन्दै मिन्थिनोब्ला नोंथांमोनहा आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अल आव थुनानै